खिफि बेन्दों नै मेरला दं जोंनाव न'आव फिसा फिसा एवजानानै फिसा फिसा रोदोमबोदों ओइथिं दंबावोसो आलुजों भाजा जानांगौ उदै साफा जायोनो आयौ Ada forma banget. Mana banget. Nih ontai baca bawa mana dong? Nih ontai baca bukan. Jadi bayi cinggu dong. Cinggu dong. थास' खादों फिसा फिसा बेखौ खागोन बारा गैया इयाव आं खादोंना खादों मोनजागोन आरो मा नोंथ' खानो रोङा रोंगौदो नोङो मा रोङा नोङो इलाय दाथ' नायसननानै माजों जागोन जिरलायनाङालै हर जिरलायनाङाथ' बेखौ अमानि बेदरजों जागोनब्रा कौन है ये लोग कहाँ से आते हैं बेखौ जायो जाजाजोबो गासिबो बिसोर खाजोबगासिबो आं बासिगोन नों खानाय खासल' हर गारलाबायगोनसो माबा जाजायो गिदिरा जाजाया माथो हनै खानायानो जाथाराखै बिसोरो बेखौ जायो जायाबा माथो बिलाय बेबो खाजायोमोन ना खिथु उनथिंबो दङ खिफिनांगौलाय मा खाखो आंहा भाजा जानांगौ आं बासिगोन नों खाग्राल' जा नों नांजासिगोनथ' बिदि लानाया फिसा फिसायाबो बिसोरो बारा बुरजा नांलाबोथ' जासिगोन बांद्राय बुरजाबा गोथावसो जाया थास' गोजानो नुबावलासो माखासे जाबाजों बेखौ मा बिफां होनोमोनलाय मोनामजारि ना मा होनो बारिया हाग्रा गुदु जाजोब्बाय नै जोंना नै दायो खाखांनानै सायखांनानै सुखांनानै संनो लाबोबाय संबाय बैग्रिजों संबाय आरो ओमफ्राय नैबे अमा बेदर गोरान अराव होनां आरो अराव होनानै एसे फोरानदों ओमफ्राय नाफामबो एसे होगोन आरो जि टेस्टि यामि जाखासिगोन थास' ओंख्रिजों खिफि बेन्दों भाजाजों ओंखामखौनो बारा जाब्रेलायसिगोन खोमा आंहा दिनै नै जोंनिया ओंख्रिया मोनसिगोन माने गोदौगासिनो आरो एसे दसे गोबाव गोदौ होबावगोन बेखौहाय जा गोथाव जाखादोंमोन आरो ओंख्रियाबो मोनायाव जानानै आरो अखानायै फुङाव जानानै आरो सानसुआवबो बेखौनो जाबावदों आरो जोङो बे थास' ओंख्रिखौनो ओंख्रियाबो बुरजा नालाय जाग्राया खम जोङो साथाम जायो आरो आइ आं ओमफ्राय आंनि हासबेन्ड ओमफ्राय जोंना बाबाया जाया आरो मोनबाय नै Thanks for watching everyone. Next video थाबैनो लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय बेखिनियानो. Bye bye.